हाग्रामा महिलारिया इएम जाहैनायनि बाथ्रायाथ' बाद हो दिनै फैबाय थानाय 2025 नि बिटिसि इलेक्शनाव सासे सानैनि बादै जे देरहानायाव गैया खौसेथिखौ जों बयबो लुबैयो खौसेथिखौ रावबो लुबैयै गैया बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद मालाबा बर' थुनलाइ आफाद मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों नाजाबोदों आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव जोंबो नाजाबोदों दा बियो मालाबा फैनो नागिरो मालाबा फैया राजखान्थि भाबे खौसे जानाया गोबां समावनो गोब्राब जायो आइडिय'लजिया गुबुन गुबुन जानायलाय नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे जाय जेरावनो थाया मानो हारिनि फारसे बयबो जाहाथे जि मोनसे माहारिबाद बेखौ रावबो नागारा आरो सम सुजुग नायनानै मालाबा मोजां बोथोर मोजां साननाय फैयोब्ला आरो हारिनि थाखाय मोनसे बिन्दोआव एबा मोनसे पइन्टआव बयबो एग्रि जानो हायोब्ला जों बयबो खौसे जानानै थांनो हायोबा जोबोद मोजां नाथाय खौसेनि मुङाव राजखान्थि खालामलायबाय थायोब्ला बे हारिनिसो खहा जागोन दा नंखायनो खौसेखौ जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय बयबो सानो बेखौ सानब्रबनानै बा माबा मोनसे राजखान्थिनि थांखि लानानै साना आरो बेखौ अराय सम माहारि दानायनि थाखाय माहारिनि आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय माहारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय बड'फाया होलांनाय बिबानखौ मावफुंनो थाखाय बयबो आवगायनानै फैनांगौ अब्ला बर' माहारियाव सानसे नङा सानसे खौसेया जाथारगोन आं बेखौ हास्थायो खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय सो रायजोफोर इन्ट्र आं नोंथांमोननो भिडिअबो दिन्थिनानै होखाबाय रुबिराम नार्जारी सारनिबो भिडिअ आं नोंथांमोननो हगारनानै होबाय आरो प्रमद बर' सारनि भिडिअबो आङो नोंथांमोननो हगारनानै होबाय आरो लोगोसे आङो गुबुन मोनसे भिडिअ लाबोबावदों नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ मात्र आङो बिनि सावगारिखौल' दिन्थिगोन बिनि सोमोन्दैनो जोङो बाथ्राखौ सावरायगोन रायजोफोर नंगौ जों गिबियाव सावरायगोन रुबिराम नार्जारी सारनि सायावहाय रुबिराम नार्जारी सारा हयथ' सानदों जानो हागौ इउपिपिएल पार्टियानो साबसिनबो जागोन नामा होननानैहाय बेखायनो मालाबा बिथाङा मोजां बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर आरो इउपिपिएल नि सिएम प्रमद बर' सारा बिथाङा खौसेनि बाथ्रा बुंदों नाथाय खौसेनि बाथ्राया बबेयाव थाबथादों रायजोफोर नोंथांमोना बेयावहाय साब्रै मानसि नुदों दे दा बे साब्रै मानसिनि गेजेरावनो आङो माखासे बाथ्रा बुंनो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों प्रमद बर' सारनि खौसेनि बाथ्राया बिटिआर आरो बिटिसि नि सोदोबावहाय नांथाहैदों दिनै बर' हारिया साफ्रोमबो गोरों रोङै रायजो राजाफ्रा बर'खौ खौसे जाजानो लुबैदों नाथाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा गाद्दिखौ लानानै बिटिसि बिटिआर सोलिलायगासिनो दङ दा बिटिसि थायोब्ला सानजाहा सिमा बारायनाया जानाय नङा आरो बिटिआर थायोब्ला सानजाहा सिमा बारायनायाबो थागोन दा बेखौ सिन्था खालामनानैहाय बिटिआर नि सिएम प्रमद बर' साराबो गनायनायखौ जोङो नुनो मोनाखै मानोना हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनाय गोसोआ गुसेब आरो प्रमद बर' सारनि साननाया गुवार हाग्रामा महिलारि सारा साननो जाहैबाय गाबोननि थाखायल' दिनैनि थाखायल' नाथाय प्रमद बर' सारनि साननाया जाहैबाय फैबाय थानाय 100 बोसोरनि उनावबो जाहाथे जोंनि बर'नि थामोनथाया गोमानानै थाङा बेखौहाय सिन्था खालामो प्रमद बर' सारा दा बेनि गेजेरावनो बिटिसि आरो बिटिआरआ नांथानानै दङ खौसेथिनि सावरायलायनाया दानिया रायजोफोर ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि इम्पर्टेन्ट भिडिअ दे रायजोफोर हयथ' नोंथांमोना नायाखै जानो हागौ नाथाय आङो कमप्लिट भिडिअखौ नायजोब्बाय नैबे सासे मानसिया मा बुंदों जोङो टिएमसि होननानै बुङोब्ला केलकातायाव यानिकि वेस्ट बेंगलावहाय मोनसे पार्टी दङ टिएमसि बिजेपि पार्टीजोंहाय जुजिलायग्रा मोनसे पार्टी रायजोफोर दै कंग्रेसनिनो पार्टीखा बियो आरो बिथाङाबो बुंखादों तृणमूल कंग्रेस होननानैहाय दा हयथ' नोंथांमोना सोरबा मिथियो जानो हागौ तृणमूल कंग्रेसखौहाय दा बिथाङा जाहैबाय सासे दिफेन रामसियारि बिथाङा टिएमसि नि प्रेसिडेन्ट दा टिएमसिआबो जोंनि बिटिआरआवहाय जायगा आवग्रिफैनो नागिरदों खौसेनि बाथ्रा बुंदों नाथाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो बर' रायजो राजाफोरखौहाय बोखावदों
मा एसेबां दुखुनांथाव बाथ्राया साननानै नायोब्ला दे रायजोफोर बे दिपेन रामसियारिया जेरैबायदि बाथ्राखौ बुंदोंना बेखौहाय नोंथांमोना नंगौ होननानै सानदों नामा? बिथांमोनाबो बर'नि गेजेरावहाय बर'जों जानानै जुजियाखै रायजोफोर। बे दिपेन रामसियारिया सासे मोजां सान्थौनि मानसिमोनब्ला मानो UPPL आरो BPF नि गेजेरावहाय जानानै बिथाङा खामानि मावनो हायाखै? मानो वेस्ट बेंगलाव थानाय कंग्रेस पार्टीनि मोनसे दालाइसाजोंहाय थाफानानैहाय बर' हारिखौहाय फोजोबस्रांनायनि बाथ्रा बिथाङा बुंदों? बिथाङा बुंदों दे बिश्वजित दैमारि सारखौहाय। दा बिश्वजित दैमारि सारखौहाय बिथाङा बुंनाय मथेब्ला बिश्वजित दैमारि सारालायनो सासे गाद्दार। दा आं बिनि सायावनो बुङो दे बिश्वजित दैमारि सारखौ गाद्दार बुंनायनि सिगां नोंथां दिपेन रामसियारि नोंथाङा नोङो बयनिफ्रायबो बांसिन गाद्दार। नोङो बर' हारिनि मोजांखौ सानाखै, नोंनि मोजांखौसो नोङो सानदों। नोंसोर सानैबो एखे। बर'नि थाखाय सानग्रा नङा होननानै आं नोंसोर सानैखौबो सानो। आंनि नैबे फिथांखि ब्लग इउटुब चेनेलावहाय आं ओरैनो माब्लाबाबो नंथारै बाथारै बाथ्रा आं बुङा रायजोफोर। बे दिपेन रामसियारिया बर'नि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनो थाखायसो TMC लानानै फैदों। आरो TMC पार्टिया बेनो फार्स्ट टाइम जोंनि बिटिआरआवहाय कंग्रेसआ जुजिलाबो हायैनि थाखाय कंग्रेसनि दालाइसा TMCआ जोंनि बिटिआरआवहाय दखल खालामनो नागिरदों। नोंथांमोना सिन्था खालाम, गारबोनाय 20-30 बोसोरनि गेजेरावहाय जोंनि बर'नि पार्टिया सोरजोंहाय दङमोन? BPF पार्टिया कंग्रेसजों नंगौना नङामोन? दा बै समावहाय बावैसो सिगां थैनानै थांनाय आसामनि चिफ मिनिस्टार तरुण गगৈ सारानो कंग्रेसनि जानानै जोंनि बिटिआरखौहाय सालायदोंमोन। यानिखि BTCखौहाय सासन खालामदोंमोन BPFनि हाग्रामा महिलारि सारखौहाय। अब्ला बे समावहाय जोंनि बर' हारिया माबायदि अबस्थायाव दङमोन? दिनै बिसोरबायदि मानसिया गाव गावनि बिबाननि थाखायल'सो बाथ्रा बुङो रायजोफोर। हारिनि खामानिनि थाखाय बाथ्रा बुङा बिसोरो। बेखायनो रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालाम, गारबोनाय बेसेबांबा रिउ रिउ बोसोरनिफ्राय लानानै 1982 निफ्राय लानानै दिनैसिमहालागैबो हानि लेखा मोननै जोंनि बर'नि हारिया माब्रै गोग्लैसोनानै थाखो? मैया दाख्लैसो मोनदों हानि लेखा BJP आरो UPPL नि सापर्ट खालामनायनि दारैहाय सासे गोदान सरकार बर'नि दैदेनगिरि जोनोम जानायनि खारनावसो हानि लेखा मोनदों। बे हानि लेखाखौहाय कंग्रेस पार्टीनि एसेबां बोसोर बर' हारिखौहाय सासन खालामबोनाय 17 बोसोर सासन खालामबोनाया मानो होनो हायाखैमोन? दिनै बेबायदि तृणमूल कंग्रेसआ बर' हारिनि गेजेरावहाय मा मावनो सानदों? बिसोरबायदि मानसिनि बुंनायखौहाय फारसेथिं खोनासं, फारसेथिं गाहर रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि समावहाय रावजोंबो दा थगायजा। बियो गावनि बिबानखौहाय लाखिनो थाखाय, गावनि मोनसे हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखायसो बे दिपेन रामसियारिया बर'नि गेजेरावहाय बाथ्रा बुंदों। खौसेनि बाथ्रा बुंगासिनो दङ जोंनि बर'नि रायजो राजाफोर आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा। नाथाय सासे थिफुला आरोबाव माबा गोदान पार्टी लानानै बिटिआरआव सोसनफैबावबाय। अब्ला बेसेबांथो दुखुनांथाव। बर' नंगौना नङा रायजोफोर बियो? जोङो बुंबाय थायो बिश्वजित दैमारि सारखौहाय हारिखौहाय डिस्ट्रय खालामनो थाखाय नाजादों होननानै। अब्ला बिसोर सानैबो एखे नंगौना नङा? बेबोथ' बर'नि नङा, बेबो बर'नि नङा। जोंहा रिजिनेल पार्टी बर'निनो दंखायो, मोननै पार्टी दंखायो रायजोफोर। आरोबाव गोदानै दाजाबावनाय गुबुन मोनसे APB पार्टी दंबावो। अब्ला गावनि हारिनि पार्टीखौ मदद खालामनांगौ ना गुबुन हारिनि पार्टीखौहाय मदद खालामनांगौ? बेखायनो आं सिदा बुंदों
नोङो बिश्वजित दैमारि सारखौ गाद्दार बुंनायनि सिगां गाव बबे पार्टिनि बेखौ सानग्रो। बिश्वजित दैमारि सारनि बांसिन नोङो गाद्दारसिन आंनि नोजोरावहाय रायजोफोर दै। दा रायजो राजा नोंथांमोनासो मा बुजिदों आं बेखौ मिथिया, नाथाय जाखिनि सानदों रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समावहाय बेसोर बायदि मानसिजोंहाय माब्लाबाबो दा बुरखायजा। अब्ला भिडिअआ बेसेखिनियानोमोन रायजोफोर, गोजोन्थों। जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।